video lan yang bawa balik bawa balik gimana pas nanti lah berai ini kan ekstra kami bawa balik kan ekstra kami kalau kita sing kaunan bro bawa di beli tuh apa nanti Kusa kulumnya thangna gede जोंहा नै बिथांमोनजों बे बोरायखौनो लाना फैबावबायसो आं गारसोना दोननाय लानबा ओरैनोबा नुवाखै नालाय दासो मोजां मोनदां Rejing dulu na. Yung sabi ko sa ito ni mga maskin. Pwede po sa sinayo. Mga maskin. Masupra kang mansan try na. Mudan sun na wala ay kaya na mo. Tarik-tarik sa puro keralam ya, Pak. Tara. Nakla zubena. Bor-bor tay. Kızan. Baik. Baik deh. Oh. Itu lalu nih, sih. Coba lihat konsen apa? Nude. Mobil anu wakilai. Doi senude man. Deh. Bangun saya tak tahu mana. Ni wakil. Gaya kisah muka tulang. Doi sistem tu kenal le. Dan sistem ni betul dah. Maba musulpurni bayi bangdrai maba gaya habru ngasong, na? Musulpurna bangsin, ini malah itu kena. Hah? Ini silap itu kan makanya sandung nang dele. Jauh-jauh abondo. खुलुमनाया नि दिजा द' बे खुलुमग्राफोरा मोनगोन खोना थोगि लाबनायसो बिसोरो सिङावबो दं माला मोनगोन जोंलाय नै मा होनो थोगि लाबग्राफोरा मन्दिराव नै बिराद जनाया जोङो जोनोम होबाय जोनोम होनायनि उनाव नुबाय गथ' समायना सासे देहा सोलेर उनाव गासिबो दंफां आथिं आखाइ दोङो समायना महर बेबायदि महरै जोनोम जाबाय बिनो मा देहा सोलेरखौ मोजाङै लाखिनायनि गियान गावनि गोसोनि साननायखौ फुवारनायनि हानायनि लाइन जालायदोना बोराय बुरै समाव जोंखौ मोजाङै नायफिनगोन सैथो गोसो लानानै गोथार गोसो लानानै बे गथ'आ जोंनि न'खरखौ मानसिनि गोथार साननायनि मानसिनि गोसोखौ थगाया नों फिसाया जागोन सानसे जानुवा देनानै बेनो हानायखौ एसे गोसो होब्लानो जोंनि इसोराव लासै बोरै जाबोदों आंनि गथ'आनो बायबा मोजां खामानिखै थांनाय जालायबाय फैसा मोननाय जालायबाय आंनि फिसाजोआनो गथ'आ
मुसलपुरनिया खुलुमनाय गैयाबा थांलालै खुलुमखांबाय सोराव सोंहरनांगौ जाखो जि गोजान नुदों मानो देखायद' नोंसो लानो होदों आङो आं ब्लक खालामनि जों दा मा होनो खुलुमखांबाय ओमफ्राय थांसिगोन आरोना न'आव माबा जालांनोसै आरोना बिराद ब्लगार बायदि थाथ'लायनानै जों नायनाय जाबाय ना टाइमा जाहैगोन जों जाहैनोसै आरोना जानो थांसै जानो थांसै दै बेलेग गैया खोना जाखावसिगोन आरो इसोर दा सनिबारनि फेससो मालाय फेस जायोना बिराद सामस बासिदो ओइनिखौ आनहर ओइनिखौ हाजिरा फैनोसै आं जंगलबारिबा जायो नामा बेयाव बायला जिला गामि मोनफैलायबाय अखा हाबाबो थाङा र' सान्दुं मोलेले आयु नै दोमैलायबाय खुलुमगनानै फैनो हाबाय इनो रैखालि हेसर इनि माबाया ब्लाउसआ नायनाय नांबाय नामा अ नाखै दे खानायजोंसो नुफादो जोबोलै बायबाय दे दौ फट'खौ नांगौबा दायो फै जानाव आंनि भिडिअ'आ बेखिनियानोसै आरोना थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय